खुलुमबाय आं प्रमद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ चिरां जिल्लानि सापागुरि गयबारि गामियाव मोसौ सिखावनि उदखार। गंनै गारिजों लोगोसे मानै मोसौ आरो सासे सिखावखौ हमनो हायो रायजो राजाफ्रा। थांनाय मोनायाव सापागुरि गयबारि गामिनि रजत नार्जारिनि नखरनिफ्राय मोसौ खावनानै लांनाय 50 बोसोर बैसोनि जमल बादशाहखौ रायजो राजाफ्रा सिखावजों लोगोसे गंनै गारि आरो मानै मोसौ हमनो हायो। चिरां जिल्लानि सापागुरि गयबारि गामिनि रायजो राजाफ्रा होसो होसो हमनो हायो सिखावखौ लोगोसे मानै मोसौ आरो गंनै गारिबो हमनो हायो। हमनायनि उनाव रायजो राजाफोरा रौमारि पुलिस थानायाव गथायो। सिखावा रायजो राजाखौ गिनानै गंसे AS19T8764 नाम्बारनि पालसार बाइकजों खारदोंमोनब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा होसो होसो हमनानै पुलिसनो गथायो। हमनो मोननाय गुबुन गंसे गारिनि नाम्बारा जादों AS18AC3465। पृथ्वीराज नारायण देब मेथ्सआ उदां बिजाथि महरै गसंनो थियारि फैगौ लकसभा बिसायख'थियाव। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ लानानै भारत नाङैनो राजखान्थिनि दुंहाव बार बारजेननो हमबाय। बेबादिनो BPF दोलोनिफ्राय बिजाथिनि टिकेट मोनैनि उनाव पृथ्वीराज नारायण देब मेथ्सआ फैगौ लकसभा बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंगोन। बे बाथ्राखौ पृथ्वीराज नारायण देब मेथ्स बिथाङा गावनो दिनै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिनानै होयो। क'क्राझार जिल्लानि पर्बत जरायाव सासे आइजोनि गोदोना दानस'नाय गोथै देहा मोन्दों। क'क्राझार जिल्लानि पर्बत जरानि बग्रिबारि पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं गाम्बारिल गामिनि गंसे न'नि सिङाव सासे आइजोनि गोदोना दानस'नाय गोथै देहा बोखांनो मोननाय जाथाया ओनसोलनाङै सोमोनांहोदों। जिउ गोमानाय आइजोखौ लक्षी हेम्ब्रम होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ बे जाथायखौ खौरां मोननानै जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो गोथै देहाखौ बोखांनानै बग्रिबारि पुलिस थानायाव लाना थाङो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। सोर माबोरै मानि थाखाय बुथारदों बे आइजोखौ बेनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। हादोरारि थाखोनि गेलेमु बादायनायाव मेडेल देरहानो हानानै गोग्गानाय लाबोनो हानाय सनेश्वरी बसुमतारीखौ बरायदों। गवायाव खुंनाय नेशनेल मास्टार गेम्स गेलेनायाव रुपानि मेडेल देरहानो हानाय बर'नि फिसा सनेश्वरी बसुमतारीखौ बरायदों। आबुब आरो UPPLआ बरायदों सनेश्वरी बसुमतारीखौ। गवायाव खुंजानाय नेशनेल मास्टार्स गेम्स गेलेनायाव मोननै रुपानि मेडेल देरहानो हानानै गरसक ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हानाय सनेश्वरी बसुमतारीखौ बरायो। मख'नो गोनांदि गवानि बाम्ब'लिन स्टेडियामाव थांनाय 8 फेब्रुवारिनिफ्राय 10 फेब्रुवारिसिम खुंफुंजालांनाय नेशनेल मास्टार्स गेम्स गेलेनायाव 35 केटेगरिनि डिस्कास खुबैनाय हामार खुबैनायाव सनेश्वरी बसुमतारीया मोननै रुपानि मेडेल देरहानो हादोंमोन। AIUDFआ BPFखौ फैगौ लकसभा बिसायख'थियाव मदद होगोन। बाक्सानि बोरिमाखायाव BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारीनि बिबुंथि। बद्रुद्दिन आजमालनि दैदेननाय AIUDFआ BPFखौ हेफाजाब होनायखौ साबायखर जासिदों हाग्रामा महिलारी बिथाङा। बाक्सा जिल्लानि बोरिमाखायाव खुंफुंजालांनाय BPF आरो BSUनि जथायै मावफुं जथुम्मायाव बाहागो लानानै AIUDFखौ साबायखर जासिदों हाग्रामा महिलारी बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।